खुलुमबाय स्टुडियो दं राकेश रामसियारि बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बे समाव खौरांगिरिया सोंनाय जे बाथ्रा थामहिनबा उल्टापानि ओनसोल बे ओनसोला मोनसे गोग्लैसोनाय ओनसोल आरो बे समाव बिटिआरनि खुंथाय गोहोआव फैनाय लोगो लोगोनो बे ओनसोला जौगासारबाय होननानै बाथ्रा सोंदोंमोन आरो बेखौ लानानैनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया फिननाय होदों। बिथाङा फिननाय होदों जे बे समाव उल्टापानि ओनसोला गोग्लैसोनाय नोजोरावसो बै समाव नायदोंमोन थामहिनबा गोग्लैसोना गैयामोन, गोग्लैसोनाय नोजोरावसो नायदोंमोन जायनि थाखायनो बे ओनसोला गोग्लैसोनानै दङमोन आरो बे समाव बिटिआर सरकार थामहिनबा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा बे ओनसोलखौ जौगाखां खालामनो थाखाय गोबां मानि खामानि मावबाय थादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। गोग्लैसोनाय होननायनिथ' बाथ्रा नङा, खिन्थु जोंनि मानसिफ्रा गोग्लैसोनाय नोजोरजों सिगां नायबोदोंमोन, नंखायनो गोग्लैसोनानै दङमोन। बिथाङा बुंथिदों जे बे समाव उल्टापानि ओनसोलाव टुरिज्म सेक्टरखौ जेरैखि जाया जौगाखां होनो थाखाय खामानि मावबाय दं होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। जोङो बेवहाय टुरिज्म सेक्टरखौ बयनिख्रुइ जौगानाय हालाम हिसाबै जोंनि नैबे उल्टापानि एरियाखौ जोङो बानायनो नागिरदों, जायनि थाखाय बेवहाय जोंहा 232टा जोंनि सिख्रिफोरनि रिसार्च सेन्टारबो जोङो दिनै गायसननो हाबाय आरो लुफुंगासिनो दङ। आरो बेनि अनगायैबो बे समाव 232 सिखिरि बिजिरसंनायनि थाखाय बा रिसार्च सेन्टार खालामनायनि जे बे समाव बे लुफुंनायनि जे हाबाफारि बे हाबाफारिया सोलिबाय दं होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। थारैनो रायखांनांगोन बे समाव उल्टापानि ओनसोल बे ओनसोला गोग्लैसोनाय ओनसोल होननानै सोंथि खालामनायाव बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया रोखा बाथ्रा बुंदों जे सिगांनि समाव बा सिगांनि खुंथाय गोहोआव थानाय सरकारा बे ओनसोलखौ थामहिनबा उल्टापानि ओनसोलखौ गोग्लैसोनाय नोजोरजों नायोमोन, जायनि थाखायनो बे ओनसोला गोग्लैसोना दंमोन होननानै बाथ्रा बुंदों आरो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बे प्रमद बर'नि गोख्रों नोजोर होनायजों बे समाव बिटिआर सरकारा रावखौबो बेफोरबायदि गोग्लैसोनाय नोजोरजों नाया आरो जौगाथायनि थाखाय खामानि मावबाय दं होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि। आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों जे टुरिज्म सेक्टरखौ उल्टापानि ओनसोलाव जौगाखां खालामनो थाखाय बे समाव नाजाबाय थादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। बे समाव बिथाङा आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि। गोग्लैसोनाय होननायनिथ' बाथ्रा नङा, खिन्थु जोंनि मानसिफ्रा गोग्लैसोनाय नोजोरजों सिगां नायबोदोंमोन, नंखायनो गोग्लैसोनानै दङमोन। दा जोंनि दिनावहाय खुनु गोग्लैसोनाय ओनसोलखौ जों दोननो नागिराखै, जायनि जाहोनाव जोङो बेवहाय टुरिज्म सेक्टरखौ बयनिख्रुइ जौगानाय हालाम हिसाबै जोंनि नैबे उल्टापानि एरियाखौ जोङो बानायनो नागिरदों, जायनि थाखाय बेवहाय जोंहा 232टा जोंनि सिख्रिफोरनि रिसार्च सेन्टारबो जोङो दिनै गायसननो हाबाय आरो लुफुंगासिनो दङ। देग्लायनि गेजेराव बियो फोजोबनाय जागोन।